थांबाय ट्राक माथांसो गाबलागा थाबाय खारानो नामा एयारपर्टआव हाबफैबाय जोङो रायजोफोर टर्मिनल 2 जा रहा है बै नुहुरनायानो एयारपर्टआ बे 2 सो नालाय जोङो बांसिन बावाखैना बियो 1 आवसो थांबाय थायोमोन 1 आवसो गाखोयोमोन ओमफ्राय बासजोंसो थांलै आङो फैबा थांफिननायाव 200 थाखानि सहैयोना माबासिम इसानफोरसिम फैनायाव हयले 1000 खा औ खारा लाना फैखाथारनांगौ नालाय गुवाहाटियाव बाइकजोंसो फैबावो ओमफ्राय एयारपर्ट रायजोफोर बेंगलरनि केम्पेगाउडा इन्टारनेशनेल एयारपर्ट बियो टार्मिनेल 2 आव फैबाय जोङो नायदो गोगोमखा टार्मिनेल 2 आ सेलफि लानाय जासिगोन बारे बेहायथ' लानांगोन ना नोङो उफाय गैया फैबायब्ला नायदो सारमोन नुबायना नोंसोरो माबायदि साफा